बिराद गोलाव बहुत गोलाव बेसे फुट मोनलाय गोलाव 120 फुट जाहाजा बेनो रेस्टुरेन्टनि थाखाय लांदो आरो बिरनायनि थाखाय नङा माहा बिरोनोलै गाज्रि जानायसो रायो गाज्रि जानाय गोलैना थाबाय होननानै अफिसावनो हरबाय आरो लामाया ओरै नोंना मोजां नायलां खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै माखासे आपडेट लाबोदों आरो माखासे निउसबो थानो हागौ बा आपडेट माने निउस एखे गासिबो एखे गिबिसिनावनो दङ जोंहा हिमाचल प्रदेशनि सिमलायाव बे गोजां बोथोरनि थोर थोर गोजांनाय समाव आरो हिमाचल प्रदेशआव जोंनि बे आसामनिख्रुइ बांसिन थान्दा जायो बा गुसु जायो गरम बोथोरावबो बांद्राय गुदुं जाया थान्दायैनो जायो बा कम्बल जोमनांगौ जायो मोनानि समाव बेबायदि समाव हिमाचल प्रदेशआव गोबां अखा हादों आरो बे अखा हानायजों लेन्डस्लाइड जादों लोगोसे बे जाथायाव 6 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों बे गोजां बोथोरनि समाव लेन्डस्लाइड जादों आरो 6 सुबुङा जिउ गोमादों जेब्ला गंसे मन्दिर सिङाव पुजारिफोरा दंमोन बे समाव अखा हानायजों लेन्डस्लाइड जादों आरो मन्दिरा बायनानै बे जाथायाव 6 सुबुङा थैदों गोबां दुखुनांथाव बेबायदि गोजां बोथोरनि समाव अखा हादों आरो लेन्डस्लाइड जादों लोगोसे दासिमबो ड्राइभारफोरा गोजोननाय गैया ड्राइभारफोरनि गोदान नेम जाय नेमजों ड्राइभार बिथांमोना गोबां जेंनायाव गोलैदों आरो बे गोदान आयेनखौ बा गोदान नेमखान्थिखौ भारत सोरखारा फोसावदों आरो बे फोसावनाय आयेनखौ ड्राइभार बिथांमोना बोखारनांगौनि थाखाय दाबि खालामगासिनो दङ सोमावसारगासिनो दङ मानो थाखाय होनबा बे गोबां खहा दङ दा बेहाय सासे मानसिखौ नों सौथारबाथाय फैसाबो होनांगोन आरो नों जेलबो जानांगोन जेलजों लोगोसे फैसाबो होनांगोन दा बेनिखायनो बे आयेनखौ गोबानो सोंखारिदों आरो माखासेया मोजां मोनदों जायफोरा मोजां मोनदों जायफोरा गाज्रि मोनदों दा बेनि सायाव मा जायो फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन दा बे थांलायबाय दानिया फैदो जोंहा मोनसे गिथाव बाथाव माने बिबारनि थाखायनो सासे आइजोखौ गन्थं दानस'दों कर्नाटकानि बेलागावियाव सासे अंगनबादिनि खामानि मावग्रा आइजोनि गन्थंखौ सासे सुबुङा हरखाब दानस'नानै होदों जेब्ला आइजोनि गथ'आ न' साखाथियाव थांनानै बिबारखौ खाहैदोंमोन बे बाथ्राखौ लानानै बे आइजो आरो सासे सुबुंनि गेजेराव बिबार खानायनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय जानानै नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों माने गन्थंखौ दानस'दों आइजोनि बे सुबुंखौ आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरिया स्पटनिफ्राय खारखुमालांदों गन्थं दानस'जानाय आइजोनि मुङा जाबाय सुगान्धा मरे 50 बोसोर बैसोनि बे 50 बोसोर बैसोनि सुबुंखौ आइजोखौ गन्थं दानस'दों आरो खारखुमानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय कल्याणी मरे बे समाव कल्याणी मरेखौ पुलिसा एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ आरो दा बेखौ हमबायबो जानो हागौ मानोना बे निउसआ मैयानि निउस दा बेनिखायनो दा बे समाव हमबायबो जानो हागौ दा बेखौ हमदोंबाबो हमाखैबाबो बे मोनसे गिथाव बाथाव खौरां लोगोसे बे जाथायखौ लानानै लकेलनि मानसिफोराबो दायनिगिरिखौ हमनानै आयेननि बायदि साजा जानो थाखाय दाबि खालामदों बे समाव जायबा गन्थं दानस'नाय आइजो बेखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ बिराद गोलाव बहुत गोलाव बेसे फुट मोनलाय गोलाव 120 फुट जाहाजा बेनो रेस्टुरेन्टनि थाखाय लांदो आरो बिरनायनि थाखाय नङा माहा बिरोनोलै गाज्रि जानायसो रायो गाज्रि जानाय गोलैना थाबाय होननानै अफिसावनो हरबाय आरो लामाया ओरै नोंना मोजां नायलां माने खर'फ्रा गाज्रि बेसे गोबाव लागोन बेखौ बां कालार बुंनोखाय गावनि नामखौ लिरना हरखाबाय खेवनाङा माजों खेवजानो बेलाय जों ओरै हाबफिनदेरा बेयाव लाबा बेसे लागोन खोनाबाय